बे समाव बड'लेण्ड बुब्लिया नोंथांमोननो मोनसे रादाब होनो नागिरदों। नोंथांमोना गोसोआव दं जानो हागौ। आसाम बिधानसभा बिसायख'थियाव 3 नं सिदली बियाबनिफ्राय उदां बिजाथि महरै गसंनाय मुस्रि जिसय समफ्रामारिया सोरखारनिफ्राय जेबो मदद लायालासिनो गावनि आरो गामिनि रायजो राजानिफ्राय रां खांनानै बामोनगाव खायलाबारि गामिनिफ्राय बाथाबारि गामिसिम थांग्रा गाज्रि हादोराव गोग्लैसोना थानाय लामाखौ खोदों। बे लामाया 3 किल'मिटारसो जागोन। ट्रेक्टरजों बाला अन्थाइ लाबोना लामाखौ खोदों। बिसायख'थियाव जेनब्लाबो बिथाङा दिनैसिम जिरायनानै थायाखै। बे लामाजों गासै गामि 3सोनि मानसिफोरा थाबायो होननानै बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। दिनै आङो दाख्लैबो बिदिनो बिधान सभायाव ओंखारदोंमोन दिनै रायजो राजानि मोजां मावनो होननानै। नाथाय खाफाल गाज्रि जेनेबा दाख्लैनि इलेक्सनाव आं जेननानै थांबाय, अब्लाबो दिनैसिमबो आं माने फावसयाखै। दिनै आं दासिमबो माने रायजो राजानि माखासे जेंनाफोरखौ सुफुंनो थाखाय दिनै आङो रायजो राजाखौ लानानै दिनै ट्रेक्टर भारा बा जिसिबि भारा लानानै दिनै आङो मावदों। दिनै सरखार थासेयावबो दिनै जोङो मानि थाखाय जों दिनै रायजो राजा थाखा फैसा खांनानै जोङो मावनांगौनि गोनांथि दंमोन। दिनै 15 बोसोर 17 बोसोर दिनै बिपि बा सरखार खालामनानै दिनै मावनानै थांबाय। खिन्थु दिनै जोंनि गामियाव अन्थाइ थाइसे गोलैनाय बा सरखारनिफ्राय सफैनाय मोनसे सेंसन होननानै जोंनियाव गैया। नै बिनि थाखाय आं दाख्लै दुखु नांनायनि गेजेरजों बा माबा मोनसे साननायनि गेजेरजों दिनै आं दाख्लै ओंखारदोंमोन। दिनै जों गामियावल' नङा, अनेक गामियाव दिनै बेफोरबायदि माने गोदोसोनाय जायगाफोर दिनै अनेक जायगायाव दङ। जाहाथे नैबे जि गोदान सरखार फैनाय, बे गोदान सरखार फैनाया जाहाथे गोदोसोनानै थानाय अनेक जायगायाव दङ, बेफोरो जाहाथे मावफुंनानै होयो। बे मोनसे जोंनि रायजो राजानि मोनसे लुबैनाय हास्थायनाय। जाहाथे बिटिआर मोननायजों लोगोसे गोदान सरकारा जाहाथे जोङो बे गोदान सरकारजों लोगोसे जोङो बे सरकारानो जोङो अराय सम थाबाय थानाय, जोंबो बेखौ हास्थायो। दाख्लै जेनेबा बिपिएफ आं जाय चन्दन ब्रह्म सारनि एगेन्स्टआव आं ओंखारदोंमोन, दिनै बेखौ फेजेननो हानानै दिनै जयन्त सार बिथाङा दिनै देरहानानै थांबाय। दिनै जयन्त सार बिथाङा जाहाथे रायजो राजानि थाखाय मोजाङै मावलाङो, बेखौ जोंबो मिजिंथिनाय आसा खालामना दं। दिनै जोङो मोनसे सरकारजों बा माबाजों जों रायजो राजाफ्रा बयबो जों सापर्ट होयो। जाहाथे जाय सरकारा मोजां मावो बेजों रायजो राजाफ्रा बयबो सापर्ट होयो। दिनै जों जाम्बा जाम्बिखौ लानानैसो दिनै जोङो गिदिर गोलाव जानो हायो, बा बबेबा एमएलए जानो हायो, सोरबा एमपि जानो हायो, सोरबा मिनिस्टार जानो हायो, सोरबा एम जानो हायो। दिनै जोंनि जाम्बा जाम्बिखौ जुदि नायाब्ला, जाय एम जाय मिनिस्टार बिसोरो जुदि जों जाम्बा जाम्बिखौ दिनै मानसि बायदि जुदि खालामाब्ला, दिनै जोंनि रायजो राजा दुखु मोनोब्ला जों बिसोरखौ जोङो बोख्लायनोबो हायो आरो जों थिखोनोबो हायो। बेसेबां ओरैनो जों जिसिबि भारा बिदिनो ट्रेक्टर भारा बिदिनो जोङो बांद्रायथ' नङा नंनाया, बिदिनो 30-40 थाखा जों खरसा खालामदों। 30,000-40,000 थाखायाथ' जोंनि थाखाय जेन'बा गिदिर बाथ्रा नङा। खिन्थु जोङो स्कुलाव थांलाय फैलाय गथ'फोर आरो जोंनि बाइक सालायनाय, खब्रै सालायनाय, सोरबा लोमजानानै थानाय, बेफोरबायदियाव जों बिराद प्रब्लेम जायो। नै बिनि थाखायनो जों दिनै बेखौ जों मावफुंदों। बिनि थाखाय आं खावलायो दिनै गोदान सरकाराबो जाहाथे मोजां मावनानै जोङो दिन्थिलांनो हायो। आरो दा साननानै नायोबा जाय गिदिर गोलाव मानसि बिसोरल' माने मोनसे खामानिखौनो 3-4 मोनबासिम दिनै मोनबाय थायो। खिन्थु जाय गोदोसोनानै थानाया गोदोसोनायैनो थानानै दिनैसिमबो दं। नै बिनि थाखायनो दिनै आं फार्स्ट टाइम दिनै रायजो राजाखौ लानानै दिनै आं बिदि मावदों। दिनै आं दाख्लैनि जि बिधान सभा एमएलए इलेक्सन, बे एमएलए इलेक्सनाव दिनै आं जेनदोंब्लाबो दिनै आं फावसायनानै थायाखै। आं आवगायबाय थागोन। आं रायजो राजाखौ लानानै दिनै आङो खौसेथि आं जानानै आवगायलांगोन। बेनोसै समस्याथ' दा जोङो नैबे जोंनि फरेस्ट भिलेजाव जोङो 1980 सनाव हाबदोंमोन। दा 1980 सननिफ्राय जोंनि खिरेन एमएलए जानानै थांबाय। बे समावबो जों मोनाखै।
दा आन्द्रेसनि बेलायाव जों एसे मोन्दों खिन्थु मोन्दोंब्लाबो जोंनि बे लामा जथेस्थ'नि नङामोन दा गैयाब्लाबो 2-2.5 किल'मिटार लामा दं दा बे 2-2.5 किल'मिटार लामायाव जों माने बे हाब्रुनि गेजेराव जों संसार जागासिनोखा दा जिनिसा जादों जाहैबाय जेब्ला आबसु आन्दलन जादोंमोन जों आबसुआ डिमान्ड खालामनानै जों बिदिनो 50,000सो हरजादोंमोन बियो जि समावनाखि आबसु आन्दलना स्टार्टिं जादोंमोन बे समनि खोथा आरोखि बियो ओमफ्राय बिनिफ्राय जों एथ'बां बिबोबाय दिनैसिमबो रावबो माने जोंनि बे लामायाव जोंहा रावबो सहाय होआ माने नोंसोरो रिजार्भनि मानसि नोंसोर बोरै लामा मोननांगौ नियादि भिलेजनिफ्राय होननानै बुंहरनो आरोखि जोंखौ दा जोंथ' बिदि बुंजायो नालाय होमब्लाथ' जोंहा फरेस्ट मिनिस्टार दं खाम्फानिसिमबो जों एप्लिकेसन हैबाय गैया ओमफ्राय दा थाङै खयबारसो हैनाय जादों बिथांनो बेनो जों खननै हैबाय खननैयावबो जागोनबा होनना बुंहरनो खिन्थु मा फरेस्ट भिलेज नामा दाबो औ फरेस्ट नियादि जाबाय फाट्टा जाबाय जोंहा दा दाख्लि जोङो फेरेंगानो हैबाय बिबो दिनैसिमबो गैया नै दस्रा मावजोब्बाय जोंनि लामा गैबावा बिबो दानजाबाय थांलाय फैलायनि सुबिदायाव लोमजानाय साजानाय आरो थांलाय फैलायनि लोमजानाय सुबिदायावथ' दा बर्थमान जोंहा गामियाव जुदि लोमजायोब्ला जोंहा माने गामिनिफ्राय बै दानि बेंटल PW हाइरडसिम जों उफाय गैया साइकेल बा बानानैसो लांनांगौ खारन गारि फिसानि सुबिदा गैया दलां गैया मोनसे जोंहा फरायनाय गथ'फ्रा स्कुलाव फैयो गैयालाबा 80 जनसो छात्रफोर दं दा बे 80 जन छात्रआ माने बे लामाजों बारनांगौब्ला माने साइकेल गंसे फाफ्लियाव लानानै बारनो हाया उफाय गैया बिनि थाखाय जोङो ओरैनो रायजोयै औवा थफा खांनानै माने जों दलां फिसा बानायनो हाबाय स्टुडेन्टफोरनि थाखाय गोदान सरकाराव मा खावलायनो सानो दा जों गोदान सरकारा माने जाहाथे जोंनि दा जि गामियाव जि परिस्थिति जानानै दङ जाहाथे बेफोरखौ मोजां नायो रायजो राजाफोरनो जाहाथे सुबिदाखौ होयो बिनि थाखाय जों दा आसा खालामदोंमोन दा जोंनि गोदान सरकारनिफ्राय बेसेबांसिम हरना बे गावसिनि खोथासै जोंथ' बुंनो थांला दा माबायदि बेबस्था लादों दाथ' जेबो खौरां गैथ'वा दाथ' मावगोनल'सो होनदों बिसोर दा मावा दा जोंनि बे गामिनिफ्राय मावनाया जोंनि जिनाखि नैबे दानि थांनाय एसेमब्लियाव जि केन्डिडेट बिसिया समफ्रामारिया सहाय होदों दा बियो गावनि निजे थाबायनो असुबिदा हिसाबै गावनि पकेटनिफ्राय बेक्तिगत माने गाव रायजो राजाफोरखौ लानानै खोदों बेयाव खुनु मोनसे सरकारनिफ्राय हेल्प गैया दा सरकारा बे लामाखौ मावनायाव सरकारा दा मा साननानै हरना बे गावसिनि खोथा होमब्लाबो जोंनि रायजोनि सुबिदा बायदियै जोंनि सुबिदाखौ जों मावना लाबाय दैज्लांनि हालोदावथ' जोंहा बिराद असान्थि जानो सोरबाफोर मोनावहाय फैब्लाबो लोमजाब्लाबो असान्थि फैनाङो असान्थि थाबायनाङो जोंहा खुनु सान्थि गैया लामानि थाखाय आजि जोङो बाव खारबोजेननायनिफ्राय जोंनि दा फिसा फिसौ देरलायजोब्बाय जों बोरायलायबाय दासिमबो जोङो लामा मोजां गैया जोङो बेखौहाय जों दा बोसोरे खोयो रायजोआव एफा एनै डनेसन खांलायनानै गावबागाव ट्रेक्टर दं हिसाबै थाव खरस गारनानै बेखौ मावो आरो जों फिसिनिफ्रायबा मोनदेरनाय गैया जोंनावहाय मथेन MLA नाव गोदो मथेन MLA मा समाव जादोंमोन जोंथ' लेखाबो रोङा बे समाव 1 लाख हरनायल' दा बेनो आरो प्रमाना बिनिफ्राय जेबो गैया बेखौहाय जों दा नैबे जोंनि दाख्लैनि केन्डिडेट MLA आ बिनो गारजोबदों नै देग्लाय खाङाखै दायथ'आ बिनो जोब आरो देग्लाय बियो 2 किल'मिटारसो दं बारगोनसो 2.5 किल'मिटारसो दं आरो आर'जलाइफोर गथायदोंमोन नामा अनेक होबाय जोङो ब्लकआवबो होबाय BTC आवबो हैबाय माबा हाग्रामानिसिम थांबाय आयौ बेखौथ' हिसाब सारा 16-17 बोसोर जाबाय माबायदि खोथा होलाङो फैनानै नायफैयो दे जासिगोन आरो थांलायबाय आरो फैबावबाय जासिगोन बे जासिगोनाव दिन थांबाय दानि गोदान सरकाराव मा नोंथांमोना आसा खालामो जोङो दानि सरकार गोदानाव जाहाथे बेबायदि जालाङा मोजाङै मोजां रायजो राजाजोंहाय मिलायनानै मावलाङो
जों बेखौनो अनुरद खालामदों आरो दायो जाहाथे बेबायदि जाला इयुननि समायाव बयजों बर' हारिया ज' ज' मावलाङो हानाय बायदि जोङो बेखौनो आसा खालामदों आरो खैलाबारि